Echo. No, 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 no. Nãy vô trong đi bật. Nang khổ vậy. Agak nih, daya mana ready जाहांबाय आरोना फुरा गोमो जाखादों ओमफ्राय नैबेयाव एसे दंबावो एवनो गोनां Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दिनै माने जोंहा मारा होनायनि थाखाय मोनसे फिसा पार्टि दं आरोना ना सारनो नागिरदों फुख्रियाव। फुख्रिखौथ' देखायखांखाबाय आं नै बिथिंनो बेनो फुख्रिया ओमफ्राय नाखौ सारनोसै सारनानै दिनै हांनानै जागोन आरोना हांनाबो जागोन ओमफ्राय बिराद आइटेम दङ माने बेदरानो बेदर आरोना दिनै नाबो दाउबो ओमफ्राय अमा बेदरबो जाखावनोसै दिनै फुख्रिखौथ' नुखाबाय नोंथांमोना नैबेहायनो सारगोन आरोना दायो आङो ना सारनो नागिरदों बेयावनो सारगोन ओमफ्राय दा मोनायाव माने हांनानै जानो नागिरदों ओमफ्राय मारा होखांबाय मारा होदोंमोन आरोना मारा होनायनि पार्टि दङ दिनै बिसिनाव आदैमोनाव जोंहानि फादारनि ब्रादार आरोना फादारनि ब्रादार माने आफानि फंबाय ओमफ्राय बेनो फुख्रिया बेयाव जों सारगोन दायो र' नायलांबाय था नाया vô trong đi bật. Nang khổ vậy. Vậy đi. Cả phê ra là giúp này. Bạn lăng giúp na machine. Ayo, sarai sih kak. Yerla nih nilai ready nang. Ayo, hang lah sih. Jinang deh naya. Naya bi kiza. Ini iki company. Ini malah bersama dia. Sadraili, bathara yang di sabrat. Bangsu basnang tayo. Rồi vậy. Wow này. Biket. Syar lalai satu itu nah ini. Nơi xara. Rồi đi xếp, nào xem một nữa. Lah boleh macam itu. Ini. Tunggu. Apa lang bay? Naik gider nih. Kokwa. Ya. Na kokwa. Cersia jagan dah. Ini nasan ini di dina nunggu nih rasanya. Gecko. साराया गुदुं फुदुंना लाखाबाय नै गेसाव नायनो हागोन अर जोंगासिनो दं बेनिफ्राय नाखौ नायनो हागोन नै ना जापान ना रौ ना गोरि ओमफ्राय थाव होनोसै आरोना दायो साराया दुंबाय नालाय थावखौ होग्रोनानै लादो माने दिनै ग्रेभिसो जानोसै नाखौ हांनायखौ देखायथ'नो हाला नोंथांमोननो ना हांथ'ला दायो ओंखाम गोरलैयाव हांनोसै दिनै माने मारा होनायनि एसे फिसा पार्टि दं आरोना अख्लायनोसै र' दायो संसै आङो थावखौ एसे गोबाव गुदुं फुदुंग्रोना लानांगौ आरो माने सोरबाफोर संनो रोङाबा बेफोरबायदि संनांगौ आरोना थावखौ गोबाव गुदुं फुदुंनानै लायोबा माने नाया खामथाबा थावखौ सारायखौ गुदुं फुदुंनांगौ होमबाना नाया थख' जाखायो आरोना र' आङो सेनेने सेमब्र'नो थाव गुदुङाव ओमफ्राय थावा दुंथ'वाखै एसे टाइम नांबावगोन दुंनो नायनो हागोन आंना माने थावा रेडि जाबाय दायो नै गुदुं जाबाय ओमफ्राय र' नायाव हालदै होआखैमोन आं एसे हालदै होनानै लाग्रोनि
हालदै होनि आङो हालदै होबा मोजां जायो आरो ना नोंथांमोननियाव हालदै होनांगौ मिथिबाय एसे दायो हालदै होनोसै आङो लगायनोसै एकदम मा संख्रि होलायलायगोन दानो र' बेरसावसो जालाबायगोन बे या गोमो मानो सर'आखै जाखो सर'बाय लागाव हेलमेट गाननानै खालामनांगौ नोंथांमोन हेलमेट गाननानैसो संनांगौ आरो ना माना मेगनाव बारसामा सेमफ्र' अनायलायबाय नै औ बङाइगाव होबाय ना खर' ना मागुरा नै दहाय मागुर देखायनाय आं नोंथांमोन मागुरखौ दानो होथ'ला खोमालै र' दा लास्टाव होनसै थावा दुंबावनांगौमोन नामा हा एरथ'खाया दानो फारसे खामबासो बेलाय मानि सामब्रामा ए अमानि आरो अमाबो दङ नोंथांमोन मिथिबाय हाब जानाया दिनै खाथ्राखा थ' नायनो हागोन नै दायो माने रेडि जाहांबाय आरो ना फुरा गोमो जाखादों ओमफ्राय नैबेयाव एसे दंबावो एवनो गोनां नैबेहाय नै एवखांबाय ओमफ्राय दायो ग्रेभि संगोन आरो ना बेखौ मिक्सार मेसिनाव आलु होबाय आलुखौ मिक्सार मेसिनाव उननोसै उननानै ओरैसे ग्रेभि संसै आरो बरिया जाखाबाय नै दुंगासिनो दङ दायो माने जोंना जानाया रेडि जाजोब्बाय नैबेहाय अमा बेदर संदोंमोन ओमफ्राय अमा बेदरखौ आङो नायनि र' मादि जादों दरसे साखिनायनो आं नै बे होनसै आं बेहाय नै नाले नांदों बेबो नै जोंना नाया ओमफ्राय दहाय आं फख्रियाव सारनाया ग्रेभि बानायबाय आरो ना बेखौ बिलाथिजों टप बानायबाय ओमफ्राय माखासेफ्रा बिथिंजाय पार्टि जागासिनो आं खिथागासिनो दं नोंथांमोननो नै फस्ला एवनायखौ जाखांजोब्बाय बेबो दंमोन आंजों ना सारनायाव गैला नैथिं आदैमोन दं नै गासिबो बे नाया बिराद गोथाव मा नायो बे नाया बाहु हा बाहु नङा इयो रौसो आं सारनायसो रौसो ना आंबो सानदोंमोन माने नों गाइखेर लोंनानै जाला नामा गाइखेर लोंदों मानसिया इयो दायो आदैया थ' दिनै बेसेबांसै आरो ना भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जाबाय दिनै मारा होनानै ओमफ्राय होबाय थागोन होबाय आंनाव दंबायो माइया आरो बेसे बुरजा हा आरो बेसेबां बुरजा दंबावो माइया दङ बा 200 बारनि बारा दंबायो आंनाव बेखौ होगोन दे होमबा ओमफ्राय नै इथिंजाय मादैमोना जाखांबाय आरो इसोरो दे होमबा दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोन लाइक साबसक्राइब एकदम होलाबायदो